लोगोफोर आंनि फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै लोगोफोर दिनै बाङासिङा लायनानै फैनानै नै बनसो खननांबाय। नै बना अमा आदार रुनोनो बनानो गैया लोगोफोर, ओरैबो अखा हाबाय थायो। ब्लग माबा माबि भिडिअफोरखौनो बानायनो हाला। अखा खोरोमनाय, अखा हानाय, बारहुंखा बारना कारेन्ट थांनाय, ओरैबायदि समस्या। नै बनसो खनदां लोगोफोर, बाङासिङाथ' गारहैखांबाय, बन खनलायबाय दाना। उफाय गैया, अमा लाबाबो माथो खस्थ'थार। अमा लानायनि मजा बियो लोगोफोर, अमा फिसिनायनि मजा। थाखायाथ' अबाय इसिबां लाब जानो, बेंकआव दोननाय बायदिल' जाखायो नालाय। आदा थांबावदोलाय, माइरं लायबावदोलाय। लुङि गानग्राफोरनावसो लायनांगौ माइरंआबो लोगोफोर। जोंनाथ' बर'फ्रा जाजोबखायो सेन्ट्रेलबाबो, बिसिनावसो लायो आङो। बेखौनो सिनै सिनै रुनोसै लोगोफोर। नै लागासिनो, नै लोगोफोर बेलाय नै बेसे बुरजा। आरो बे गिसियाखि जोंगोन, औवा मुरा लोगोफोर बियो। नैबे रौमारि आश्रमनि दाख्लै साफा खालामनायाव गारफैनाय। लांनो नंबाय थाखादोंमोन आं, ओमफ्राय सेवाबा लांनो हायाना, सेवफिननो हाया। ओंखायनो दिनैसो लाबाय आं नै लोगोफोर। आरो बेखौ फोरानबावनांगोनसो। बिराद थाखा थाङोलै लोगोफोर अमा लाबाबो माथो ना। अमा लाबाबो बिराद थाखा थाङो। गुन्दै बायनाय, माइरं बायनाय। आजिखालिथ' आरो गोदोनि बायदि थाइब्रै थाइबानि मोननाय नंला गुन्दैयाबो। गुन्दै सेरसेयावनो 15 थाखा 20 थाखासै। लकेलाथ' 20 थाखा। खिन्थु आङो रुनायखौसो लायो लोगोफोर। नै जाब्बाय। नुबाय बेसे बुरजा जाखो, बेसे बुरजा लाबाय आं लोगोफोर। सिननानै सान्दुङाव लामनोसै। गाबोननिफ्राय जन जायोना जनजाया लोगोफोर। औवा बनाथ' थाब जन जायोमोन आंनि मथेबा, खिन्थु बे मुरायासो माबायदि जागोनथाय। मेसेङावसो मोजांथार, अर सायथावथाव, बेदर माबा माबि हांनानै जानो। दा दैज्लाङावबा जायोना जायाथाय नायनोसै लोगोफोर। दिनैसो रोगा नायदां। नायलांबाय था लोगोफोर दिनैनि ब्लगखौ, माखौ होनो हायो। हाजासेखौ होनोसै, हायैखौथ' होनो हानाय नंला। बेनोसै आरो आंनि कन्टेन्टआथ' बेनोखासै। बे मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, अबा थांनाय अबा फैनाय, बेनोखासै। आरो माथो रोंबावनो। थाखा फैसाबो गैया जाहैबाय गोजान गोजानाव थांनानै ब्लग बानायलाबायहैनोबो। जाखिनि बाङासिङा बोनायाव मा नुयो, मा मावो बेखौल'सो खालामनो हायो लोगोफोर। बेनो आरोखि। बेसे बुरजा जाखो लोगोफोर। थांनोसै आरो जोङोबा लांफैबावनोसैलाय उनाव। लांजोबगोन बेखौ सालाखौ जोङोबा लासै लासै। लासैनो दिनै मोननै लांनानै लांजोबथारगोन आं बे बनखौ लोगोफोर। रायजोनिसोखा, रावनिबो मालिक गैखाला। थांसै नै लोगोफोर, जाबाय। नुबाय थेला गारिया नै गारहैनानै फैबाय, होबोबाय दाना बन। थांसै एबार। नै लोगोफोर, बाङासिङा बोग्रानि न'आव सेस बाङासिङा थाजोबो नै। गाद्रा गुद्रा लेखा मैया लाबोनाया दै सिनायखाय लामगुलायनांबाय। आरो दा खि अखा हाबावगोनसो। अखायानो हालागासिनो एनि टाइम। ना भिडिअ बानायनो चान्स दं, ना माबा रिल्स बानायनो चान्स दं, ना कारेन्टआनो फैयो ना लाइनानो थायो। ओरैबायदि दिगदार, दाबो लाइनानो गैया नै।
मोनसे भिडिअ आपडेट होनांगौबानो बेटारिफ्रानो स्रां थांलायलाङो आंनाथ' मबाइल बोरायखायनो नै बेखौ फुथुमनानै सोनानै दोननांसिगौलाय गाबोन फानहैनो खाथा लेखा गोजा लोगोफोर दाना बैसागुआथ' बायस्रांजोब्बाय नै दैज्लांनि खामानियाव सिथाब नांलायबाय खोथिया फोनांगौ बाहायनो नै गाबोन फोनोसै आया हासार फोग्रोनांगौ ना बावदोंसो हासार फोखानोसै लोगोफोर नै संख्रि फोनो नागिरदों संख्रि खोथिया फोनायाव खोथिया फोगोन नालाय संख्रि फोखानोसै आजिखालि संख्रि होफायाबाबो खोथियाफ्रानो जाला मैगंफ्रानो फोखानोसै नै संख्रि फोदों लोगोफोर संख्रि नै खोथिया फोनो लोगोफोर हालुवाफोरनि खामानिया बेबायदिनो ना सान हाबलायनाय हर थौलायनाय सान हाबदोंना हर थौलांदों खुनु मिन्थिनो मोनो नुबाय माबायदि सानाव सानसे बाङासिन लायबाय नै दा हर थौलायनाय मावनो आरो बेखौ होखांना आरो जेवरा दुमबावनांगौसो नै लोगोफोर मिथिबाय जेवरा दुमाबाथ' जानाय नङा नाबा बबाव जाबावनो जेवरा दुमाबा गनांगारदों अखाबो फैलायबायसो गैया मोनाबाबो मावनांगौ जायो हासिनि हनानै गारनांगौ नै हासार फोबाय मोसौथ' गैया हासिनिजों फोमोननानै गाबोन फोनोसै गाजा बेरजोबाखै माइयाबो इसिबां खस्थ' मावनानै जानांगौना संसाराव बिदिबा बारे थैलाय मेंलायलायबाय गोलोमलायबाय अखाफ्राबो हनै खोमसिसो जाबावबाय मा जाबावनोसै बिदिजोंलाय खोथिया फोनांगौ लेवसिया गायनोबो दहलाद्रायलै लोगोफोर एकदम दैयानो फेन्दासे गाहाम जायो ओंखायनो लेवसिया थैजोबो ओंखायनो खासिया गायनो होननानै नै न'आव खुबैनो नागिरबाय बेबो हनै माथो हाखौनो बुसोबायसो थायो जारला मेंगुलायबायसो माथो हाखु दाखु मावनाय आरो दंबावोसो हबावनांगौ